फैनानै हरनि 12:50 फैनानै बेखौ सिफायजोब्बाय मैदेरा, हाग्रानि मैदेरा न' गंनैखौबो सिफायबाय। गंसे बे खोलानिमोन, आरो नैबेखौबो सिफायदों, सोनाबनिखौबो। जाबाय सोनाबनि। नायलांदो सोनाबनि इन्जुरखौ सिफायजोब्बाय आरो बिथोराव सि जोम दं, पंखा दं, आलना दं, ड्रामफोर दं। गामलाखौ गाख्लायजोब्बाय नै। जेने तेने हरनो हादों। हरनि 12:30 फैनायमोन, कारेन्टबो गैयामोन, अखा हासोगारनायमोन। निर्मल नार्जारिनि न', मोनसे क'क्राझाराव दंहैयो। ओरै फैदों नै। बेजोंनो फैदों। बै साहाथिंनिफ्राय कर'नानि बारि, आंनि बारि सिफायनानै फैदों। मानैमोन गिदिर गिदिरनो मैदेरा, बेजोंनो फैदों नै। दिनै हरनि 12:30 हाग्रानि मैदेर मानै फैनानै बे निर्मल नार्जारिनि न'खौ सिफायफैयो। गोबां नाजानायनि गेजेरजों बेखौ होहरनो हायो आरो न'खौ सिलिंखार खालामनानै गालाङो। नोंथांमोना नायनो हागोन। बे जाबाय निर्मल नार्जारिनि न'। बिथाङा बे न'खराव थाया, बियो क'क्राझाराव दंहैयोमोन। नाथाय मानसि गैयियाव बे न' सिङाव माल माथा सोना गालांदोंमोन। हाग्रानि मैदेर मानै फैनानै हरनि 12:50 फैनानै बे न'खौ बोफायनानै सिलिंखार खालामलांबाय। बिनि सायाव सरकारा मा बेबस्था लायो, अन्नानै सरकारनिसिम बे न' बायनायखौ, हाग्रानि मैदेर सिफायनायखौ सरकारनिसिम देखायनो थाखाय खालामनाय जाबाय। बेजोंनो फैदों। मानै फैदोंमोन हाग्रानि मैदेरा। बेनि गेजेरावनो बे सिङाव मानसि थानायमोनबा दिनै मा जागौमोन। गाख्रेबलांबाय
न' सिंनि अबस्था न' सिंनि